जोंनिया दैया दहाय थांनायाव बाय बारिदोंमोन दा एसे रानलायबाय आरो नायनो हागोन बैथिं जोंनि मोनोबा थांबा बै नावकाटानि पार्कआ हाबनो हागौमोन जाबाय नामा थांसैथ' खै गांबेसे जागोन गांब्रै आदसा गैयालै सेहेराया जोबोर आंथ' मोखां देखायनो लाजिलाङो माने फिसा फिसा माबायाव हाबदों आरोना गिदिर जाथारला नैहाय गाइसमोन सफैलायबाय जोंनिया माबा रेडिमेडनो बेखौनो जानोसै आरो दखानाबो फिसा फिसा मोनसे जाखांनायनि फाल' जाना लादोंमोन ओमफ्राय मिस्टेक जाबाय नै हरस' थौ लेट जाबाय माख्रि